So guys, welcome back to my channel another vlog. Nोंथांमोननो बुंनानै नि मैयानि भिडिअफोराथ' एसेबां बारा इन्टारेस्टिं जादियानो खिन्थु गोबां मानसिफ्रानो सोंहरबाय थायोमोन सोर खासेया गिदिर होननानै आरो सोर खासेया गोजौ नायना लाबानो जाबाय सोर खासेया गोजौ ना आं गोजौआ ओमफ्राय सोर सासेया देरसिन आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों बुंनानै होगोन र' जिखिजाया नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय जोङो दिनै सानडे ना जोङो बाजाराव थांनांगौ दिनै 20,000 खरसा खालामगोन होननानै सानदों बाजाराव थांबाथाय ओमफ्राय मा लाबोगोन जों बे 20,000 जों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बे भिडिअनि गेजेरजों दाबो उथिया नोंहा ओइ उथिद' सोरांस्लाब मोना खामानि थिनबाय आंखौ थिनाबा ओरै बे हाम दा ब्रास खालामखाना फैखांबाय आङो ओमफ्राय नै सासेया सिरायगासिनो दंना आंखौ सोङानो जायोना जाया सानसे दा सोंदो आं सोंनायखायसो सोंगोन दहाय सोंखांबाय माला सोंदो माला सोंदोंमोन हाय दिनै सानडे जों जेबो खामानि गैया नायै मिस्ट्रिफोरबो फैनाय नङा रावबो दिनै फैयानो रावबो मिस्ट्रि फैनाय नङा ओमफ्राय आङो दिनै बाजाराव थांनो नागिरदों जुदि सान्दुं दुंबाथाय मैयाबो नै अखा हानानै साफा लेथ्रा जुना दङ ना नै मानासियो आया मानासायो आया इजा गिदिंबाय जानाय मबाइलखौनो आया आंनि फिसौलासो जायो दा आंनि फिसौ बियो मानासा हा So guys, दाखालि आया माबा थिनलां फानदोंमोन ना नै बेसेबां फानखो जाखो दामा बारिबायनो माथो दामखौथ' बारिदों होननाय खोनादों ओमफ्राय आं दाखालि मिथिया नालाय आङो 40 थाखायावनो फानदों आरो दा 60 थाखा जाना दं बाजाराव ना दाथ' 60 थाखा होननाय खोनादों होमबाबो आं दा गामियाव 40 थाखायै फानसिगोन मा लागोन नोङो मा लानाय जायो आरो मा लानाय जायो बिदिनो माबा माबि लासिगोन जिफोर गस्लाफोर माथो खालामनो जों बेखौ थिंख्लि ना हाया थिंख्लाङोनो दा बेखौ फायखारिनो हरनां खावसे माबा 40 केजि जाबाय दा बा 40 केजि जाबाय नों 40 केजि दं बेखौ हरनोसै फायखारि ओमफ्राय जोंना आरो आइनि रायलायनायाबो आलादा जायो आइना बर' गुबै रायलायो ओमफ्राय जोंना आफाया बेलेग रायलायो ना आं रायलायबाय थानाय आफानि ओमफ्राय बे आरो बेलेग रायलायो आलदा आं जाबाय बर' गुबै So guys, नोङो IPL नायनो नाया खिन्थु नोङो गावनि ओपिनियन होननानै गोबां प्राइज देरहाबेबो लटास 365.in आव बेयाव गोबां कुइसन थागोन जेरै हु विल विन मेट्स आरो हु विल विन टस 50 प्लास कुइसनाव नों ओपिनियन होननानै गोबां प्राइज देरहानो हागोन लटास 365 आव थांनानै नोङो रेजिस्टार खालाम आरो मोनगोन 365 नि बोनास बेयाव 10 मिलियन नि बारा इउजार गेलेयो बेयाव नों मोननो हागोन 1-1 नि 24 आवर्स कास्टमार सापर्ट क्रिकेटनि अनगायै नोङो 200 प्लास कुइसननि सायाव गावनि ओपिनियन होनानै गोबां मोजां प्राइज देरहानो हागोन अजिदिन सिद्दिकी उर्वशी रौतेला सुनील शेट्टी काजल अग्रवाल नेहा शर्मा बेफोरबायदि गेदेर सेलिब्रिटिया बेनि ब्रेन्ड एम्बेसाडर थ' गोबाव दा खालामसै डाइरेक्ट रेजिस्टार खालाम लटास 365.in आव लिंकआ पिन कमेन्ट बक्सआव आं सिरा जाबाय आं खुरैनो ओमफ्राय दा दै गांगासिनो दंना बेलाय दै सिदलाय सिरा जानानै दै लोंबा उदै बुंथो दे दै सिदलाय हिनजाव लानायनि फायदाया नुबाय खामानि थिनबाय थानो हायो दलरनो ओमफ्राय समायाव फुङाव सिखारनो गोनां जायो समायाव फोजाबाय थायोना फोजायालै ना आसरा फाजाखौन आलसिया मा फाजाबाबो उथिया सामफ्रामबो सिखारो आं थाबनो बेनिफ्राय एडभान So guys, दा जोङो लाइनाव थांबाय थानोसै बेनिफ्राय मा लाबोगोन आं नोंथांमोननो देखायलांगोन दा ना बेनिफ्राय गोबां मानसिफ्रानो दाखालिबो जों जेब्लानिफ्राय हाबा जादोंना अब्लानिफ्राय कमेन्ट खालामना बुंगासिनोमोन बेखौ गेदेर नुयो होननानै नुयो खोमा नुनायाबो बेसेबां गेदेर मोनलाय नों आंनिफ्राय हा 1.5 बोसोर आंनिफ्राय 1.5 बोसोर गिदिर ओमफ्राय जों मिथिखायो आगोलावनो आंनिफ्राय होननानै होमबाबो बेफोर खोथाया बाद होयो आरो ना मोजां मोननाया मेन बे गिदिर उन्दैया जों मिथिखायो थेवब्लाबो जों लाखानायसो मिथिनानैनो नोंथांमोना कमेन्टआव बुङाबाबो जों मिथिखायो आरो बेखौ नोंथांमोना बुंनानै होबाय आंनिफ्राय 1.5 बोसोर गेदेर होननानै आरो उनाव कमेन्ट खालामनानै सोंबाय थानांला ओमफ्राय गोजौखौबो सोंदोंमोन ना गोजौआबो आरो खेबसे नायना लाबावदो आं गोजौ
मोनसे खोथाखौ बुंनानै खाबावनोसै दा दिनैसिम जोङो बहुत गोबाव जाबाय थेवब्लाबो सानसेबो नांलायफेराखै जोङो मेसेजावबो फनावबो ना सानसेबो नांलायाखै दिनैसिम रेकर्ड आरो बे मोनसे आं डाइरेक्ट बुंनानै होनो हाखायो सानसेबो रेकर्ड गैया खालि ओरैनो रागा जोंनाया बेलेग खोथा रागा जोंनाय थायो जेनेबा खोथा मिलायलायाबाथाय समायाव बे कल हमा सुइच अफ खालामना लायो जेनेबा माबा मोनसे खोथायाव मिलायलायाबाथाय आरो ना खिन्थु सानसेबो नांलायाखै आरो माने डाइरेक्टनि बिदि नङा जे जेनेबा खोथा मिलायलायाबाथाय बेखौ बायदिसिना बुंनाय बेबो नङाबा आंखौ बायदिसिना बुंनाय खिन्थु बिदि बुंलायाखै जों सानसेबो माने रागा जोंदों नालाय आं रागा जोंदों आं मबाइलखौ सुइच अफ खालामना लादों बे रागा जोंदों नालाय बे मबाइलखौ सुइच खालामना लादों बिदिसोमोन आरो रागा जोंनायाबो ओमफ्राय डाइरेक्टथ' नांलायनायथ' जायाखै जेनेबा आं नोंखौ बायदिसिना बुंनानै खोथा खोनासंहोनाय सानसेबो खोनासंहोदों गोसो गैयाना गोसो गैया मालाबाबो आंबो गोसो गैया बेबो गोसो गैया जायखिजाया बेबोथ' सोलिबायानो थागोन जों दा लाइनाव थांना फैदोंसै बेनो मा मा नांगौ आं थारमाने दा देखायलांगोन र' ना हा मा खालामनो बेखौनो हा आंथ' सुटकेसो बसायो गद्रेजखौ माजाबा सिम्पोल पुल मोजांखौनो मोना आङो गाइस जों दा बक्स फालें लागोनो नागिरदों दहाय मोनसे लानो नागिरदोंमोन ना बेखौ केन्सेल खालामना होबाय सासेया नांलानो बेखौ 25,000 होननानै बुंदों ओमफ्राय दा 25,000खौ दा एसेम्बल खालामनो होदों गासैखौबो नायदोंसै बोरै नुयो जुदि मोजां नुबाथाय बेखौनो लांगोनसै ना मोजां नुबा लांगोन पसन्दथारनो बे फालेंखौ स' गाइस नै लडिं होगासिनो दं बेनिफ्राय बेखौ न'आव लांगोनसै गासै 23,400 लाबाय बेखौ बक्स फालें आं दा न'आव देखायगोन र' स' गाइस दायो आं न'आव सफैबाय आं न'आव सफैगौ मानि नै बेखौ दोनफैबाय फालेंखौ हाव बोरो मानसिया हाय बोरै नांखो खुसि बा आं नै बेफोरबायदिखौसो लानो नागिरदोंमोन बेखौ नुवाखैमोन नालाय ओमफ्राय बेखौ आसला गोसो गैखायामोननो उनाव बोरैबा थाङै थाङै बै मोनसेखौ नुबायना बेफोरबायदिया 4,500 होनदोंमोन ओमफ्राय बेखौसो लाबायमोन आं ओमफ्राय नैबे सासे आरो खुसि नङानो बेनिफ्राय गुवारमोन नामा ओमफ्राय बे मोनसेया होनखाबायना आङो 23,400 लादों 20 बा रिमझिमा बा स' गाइस जोङो थाम्बनेलनि थाखाय फट' लादों थाम्बनेलनि थाखायथ' एक्सट्रा फट' नांखागौ ना जों दा बेयाव लाबाय जों आयं रिमझिम मिलिजा आयं बेयाव दंफैयो आरो दा समा मोनाबायबो मा खालामबाय थानो ना बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनबायब्लाथाय थेंक इउ स' माच आरो जोबजासिम नायनायनि थाखाय आरो सोरबा जुदि दासिमहालागै साबसक्राइब खालामाखैबा खालामना लाबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ बिदिनो थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय